गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे आङो इन्टारेस्टिं आपडेट लानानै चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थ' बिदिब्ला जागायलांदिनि बिराद इन्टारेस्टिं आपडेट थ' जोङो अरुणोदयखौ लानानै गोबांथार सरसा जाबाय थानाय नुनो मोनदों थ' जोङो बे अरुणोदयनि सायावनो सावरायनो लादों दिनैनि आपडेट्सआवहाय थ' जोङो बयबो मिथिनो मोनदों अरुणोदयनि रांखौ माला मोनगोन दा अरुणोदयनि राङा मोननो थांगासिनो दङ जोङो एबारावहाय बेबायदिनो 9,000सिम थ' आरोबाव जोङो बेबायदि मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों जायफोरा आवगोलावहाय निस्सय बेबायदिनो 9,000खौ मोनाखैमोन एबारावहाय मोननायनि गोबां चान्स दङ जानांगौ ना नाथायबा एबाराव जोङो मोनबा बेबायदिनो नियम गोदानै जोङो लागु जानो थांनायखौ जोङो नुनो मोनदों थ' बे मोनबा नियमनि गेजेरजोंहाय थ' अरुणोदयनि रांखौहाय मोनगोन जायफोरा अरुणोदयनि हिताधिकारी जायफोरा मोनबाय थायोना अरुणोदयनि रां थ' बयनिबो न' अरुणोदयनि हिताधिकारिनि न'आवहाय बेबायदि आलासिफोर फैनो थांगासिनो दङ जानांगौ निस्सय नोंथांमोना बेबायदिनो एसे सिनि बायदिसिना सापातफोरखौहाय एसे जगार खालामनानै दोनखादो थ' बिनि उनावहाय आलासिफोरा फैयोब्ला एसे साहाखौ फुदुंनानै मोजाङै लोंहोहरोब्लानो जाबाय आरोना थ' जोङो इन्टारेस्टिं आपडेट मोननो थांगासिनो दङ जोंनियावहाय बेबायदिनो सार्भे जागोन होननानैबो जोङो मिथिनो मोनदों बेबायदिनो सरकारनिफ्राय बेबायदि सार्भे खालामगोन निस्सय ना बे मोनबा नियमखौ जोङो मानिनानै सोलिनो हानांगोन अब्लासो अरुणोदयनि रांखौ मोननो थांगासिनो दङ मा बे मोनबा नियमाहाय जोंहा 1 नाम्बारावनो थागोन आधार लिंक थाथारनांगोन थ' आधार लिंक गैयाब्ला जानाय नङा जोङो बयबो मिथिनो मोनखायो एकाउन्ट खुलिनाय समाव आधारखौ जोङो बेंक एकाउन्टजों लिंक खालामो मानि थाखाय थ' जोङो बयबो आधारनि लिंकखौ खालामनानै लादो नङाब्ला मोननाय नङा रांखौहाय ना थ' बयनाबो दंखायो जानांगौ दा बिदिब्ला आरो गुबुन मोनसेया जाहैबाय 2 नाम्बारा जोङो स्थायु प्रमाण पत्र जोंहा थानांगोन आरो जोंहा बे प्रमाण पत्रआ बयहाबो दंखायो जानांगौ जोङो बबेबा गोजाननि नङा जोंना जायगाया बेनोखा बुंनो थाङोब्ला जों गासिबो स्थायुआनोखा नाथाय जोंहा प्रमाण पत्रआ थानो नांगोन आरोना गोनांथि जानाय प्रमाण पत्रआ थ' जोंहा दंखायो आधार कार्ड पान कार्ड बायदिसिना जि नांगौ गासिबो दंखायो दा जोङो बिदिब्ला 3 नाम्बाराव थांनि जोंहा 3 नाम्बाराव नांगोन DBT जिथुनिखि डाइरेक्ट बेनिफिट फान्ड ट्रेन्सफारनि सुबिदा जोंहा थानांगोन एकाउन्टआवहाय नङाब्ला फैसाया एकाउन्टआव क्रेडिट जानाय नङा थ' आजिखालि फैसाफोरा हाबोबा माने डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव हाबो नालाय थ' बेखायनो DBTनि सुबिदाया थानांगोन आरो थ' बे थानो थाखाय जोंहा आधारा लिंक जानांगोन बेंक एकाउन्टजों नङाब्ला फैसाया माब्लाबाबो एकाउन्टआव हाबनाय नङा थ' 4 नाम्बारावहाय जोङो मिथिनो मोनदों परियालाव खुनु मोनसे परियालावहाय बेबायदि सरकारि साकरि थानो मोननाय नङाना थ' सरकारि साकरि थायोब्ला जोङो अरुणोदयनि रांखौहाय मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोनदों जिथु 5 नाम्बार जोङो 5 नाम्बारावहाय मिथिनो मोनदों जोंहा मोनबा नियम लानानै फैदों बे नियमनि गेजेरजोंहाय जोङो रांफोरखौ मोननो थांगासिनो दङ दा बे मोनबा नियमखौ मानिनो हानांगोन दा मोनबा नियमाव जोंहा गोलैदों मोनसेया लास्टथारनिया जाहैबाय गासैबो गोनांथि नथि पत्रआ आपडेट थाथारनांगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों अब्लासो अरुणोदयनि रांखौ जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों दा बिदिब्ला जायफोरा अरुणोदयनि हिताधिकारी थ' नोंथांमोनाहाय बेबायदिनो नथि पत्रखौ लाखिनानै दोनखादो मोजाङै दा सरकारनिफ्राय बेबायदिनो सार्भे खालामगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों थ' एसे सापात आरो सिनिफोरखौ नोंथांमोना जगार खालामनानै लाखियोब्लानो जाबाय ओमफ्राय साहाखौ एसे मोजाङै फुदुंनानै लोंहोहरोब्लानो जाबाय आरोना आपडेट्सआ बेखिनियानोमोन थ' बेखिनि जगारा जुदि गैयाब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हानाय नङा एबारावहाय थ' गोदान नियम फैबाय सरकाराबो गोदानै दाबाय ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय